खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे गरम खौरां बे गरम खौराङानो जाहैबाय मा सासे एमएलए आ सासे मण्डलखौ मण्डल अफिसाव फैनानै सियारजों बुफैदों आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों जोबोद लासिं सिं बाथ्रा दिनैनि बे समाव बेफोरबायदि जाथायखौ जोंनि गेजेराव जों जानाय नुनो मोन्दों जोबोद लासिं सिंनि बाथ्रा बे जाथाया जालांदों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव जेरावनोखि चिरां डिस्ट्रिक्टआव सानै एमएलए दं जोंहा मोनसेया जाहैबाय इउपिपिएल पार्टीनिफ्राय जयन्त बसुमतारी 31 सिडली सासेया जाहैबाय बिजेपि पार्टीनिफ्राय अजय कुमार रय 33 बिजनी गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जालायनायखौ जों नुनो मोन्दों बियो जोबोद लासिं सिंनि बाथ्रा लोगोसे बे एमएलए आ थांनानै सासे मण्डलखौ सार्कोल अफिसावनो बुनानै फैबावलायदों सासे एमएलए बाव जाय एमएलए दिनै रायजो राजानि भट मोननानै जाय सियाराव जिरायनानै दं बे एमएलए नाव साननाय दंना गैया बिनाव ब्रेन दंना गैया दिनैनि समाव एसेबां लासिं सिं अब्ला बेफोरबायदि साननो रोङै सासे मानसिखौ जों रायजो राजाफ्रा एमएलए नि सियाराव फज'हरनाया दिनैनि समाव जोबोद साननो गोनां बाथ्रा लोगोसे जोबोद लासिं सिंनि बाथ्रा सिनायनानै ला रायजो राजा नोंथांमोन स्पेशली चिरां डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा बे एमएलए नि आखल आखुखौ दिनैनि समाव मोजाङै सिनायनानै ला लोगोसे फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदि स्वभाब चरित्रनि मानसिखौ जों रायजो राजाफोरा सापर्ट दा खालाम नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायजोब अब्लासो नोंथांमोना हमदांनो हागोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमा पश्चिम एंखोरबारि होननाय मोनसे गामियावहाय बेंटल लामाजों थांग्रा एसएसबि गेम खाथियावहाय मोनसे सरकारि हा दङ 34 बिघा 34 बिघा बेहाय माने मोननै पार्टी जानानैहाय दङ आरो बे हाखौहाय मोनसेया जाहैबाय गोविंद सारनि सासे केडार ओमफ्राय बिसिनि नखरनि परियाल बिदा फंबाय ओमफ्राय मोनसे पार्टीया जाहैबाय एमएलए सारनि पार्टीया जाहैबाय एमएलए नि नखरनि सानै साथाम मानसि आं नामफोरखौ मिथिजोबला तारमाने बिसोरो आंखौहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय होदोंमोन प्रपोजाल बानायनो नागिरनायावहाय माने मोनसे पार्टीनिखौ आङो मोनसे पार्टीया आंनि एप्लिकेशन होनानैहाय आंखौ लिलांबाय फिल्डआव थांबाय आङो नायबाय नायखांनायनि उनाव आङो बिसिनि प्रपोजालखौहाय माबा एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामबाय एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव आं बिसिनो प्रपोजाल बानायनो थाखाय रेडि खालामबाय बे रेडि खालामनाय समावहाय एमएलए निफ्राय मोनसे पार्टी फैनानैहाय सानैसो बिसिनि दुथां माने मानसिफोर अनसुला होननाय सासे अनसुला बसुमतारी बियो माबायावहाय मावो बर' बाजारावहाय मोनसे माबायावहाय हस्पिटालाव मावो बियो ओमफ्राय बियो फैनानैहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय एप्लिकेशन होफैदोंमोन ओमफ्रायहाय दा बिसोर एप्लिकेशन होनायावहाय मोननै ग्रुप जानायावहाय मोनसे ग्रुपनिखौ आं बानायनायावहाय दा मोनसे ग्रुपआ माने एमएलए आ दा बे हाखौ होआ ओमफ्राय दा बे माबानि जाहोनावनो एमएलए सार आंखौहाय बै माने मोनसे ग्रुपनि गोविंद सारनि बे केडार्सनि माबाखौहाय मा होनना बुङो प्रपोजाल बानायनायखौहाय बन्द खालामहरदों दा बे बन्द खालामनायावहाय आङो पेन्डिं खालामनानै दोनबायमोन ओमफ्राय दा पेन्डिं खालामनानै दोननायावहाय बेयो माने माइनाव होनना बुंनाया गोविंद सारनाव थांनानैहाय आंखौहाय खोन्थाहैदों दा गोविंद सारा आंखौहाय फन खालामबाय सार्केल अफिसार सिअखौबो फन खालामबाय ओमफ्राय फन खालामनायाव आं गोविंद सारखौ बुंहरदों माने सार बेखौथ' एमएलए आ बे प्रपोजालखौ बानायनो थाखाय बन्द खालामबाय आंथ' दा बेखौ बानायनो हानाय नंला दा आं माबोरै बानायबावनो सार होननानै आं सारखौहाय अबजेक्सन खालामदोंमोन ओमफ्राय सारा बियो सासे एफा गोबाव बर' जाथिनि संग्राम खालामबोनाय मानसि बिनि प्रपोजालखौहाय नोङो दोननो मोना बानायनानै हरनांगौ होननानै गोविंद सार आंखौ बुंहरबाय दा बे खेथ्रआव आंखौ प्रेसार हरनायनि थाखाय आं उफाय गैया गोविंद सारनि माबाखौ लानानैहाय आङो माने प्रपोजालखौ बानायनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय गोविंद सारा बुंबायखि मा बानायना हरनांगौ सिअखौबो बुंहरबाय आं फिल्डआव दंमोन फिल्डआव दंनाय समाव गोविंद सारा बुंनायखाय आङो प्रपोजालखौ बानायनानै माने बे मानसिफोरनो जाय एप्लिकेन्ट होदों माइनाव बिसिनि आखायाव आं गथायनानै होबाय दा गथायनानै होनायावहाय कम्पिउटाराव बिसोरो आपल'ड खालामखांनायनि उनावहाय ओमफ्रायहाय बिसोरो मा होनना बुङो एमएलए आ बोरै खबर मोनखो बै माखासे पिएनि दाराय सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो एमएलए आ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों नै दाबो सानानै दं एसे ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों ओमफ्राय नैबे खर'आव सौदों ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ औ बेनो आरो आंथ' एफआइआर होबाय दा आंनोहाय न्याय नांगौ मा खारनै आंखौ बुफैखो आं जेनुइन खामानि मावदों आं रावनिबो इनाय मावाखै आङो मोनसे सरखारनि हाखौहाय बयहाबो मोन्थाय दङ एप्लिकेशन होनो थाखाय आरो
ओरैहाय लेन्ड मेलाबो होगासिनो दङ लेन्ड मेलानि थाखाय पाब्लिकफ्रा जोंहा एप्लिकेसन होफैयो जोंथ' रावबो पाब्लिकफोरखौहाय जोङो एप्लिकेसनखौ लाया माथिं जों माबानो हाया नोंखौ बुनाय स्पटआव सोर दंफायोमोन आंखौ बुनाय स्पटआव सार्केल अफिसार निजे दङ सार्केल अफिसार निजे बोबथादों नाबथादों अब्लाबो मानियाखै ओरैबायदि राब जानानै सासे MLA बियो ओरैबायदि माने सासे दुथां माने माबा बायदि मा होनना बुङो एकदम मा होनबावनो आं बुंनो भाषायानो मोनैले आरो ओरैबायदि माने आंखौहाय सेन्टिमेन्ट लानानै फैदों आरो आंखौ एटाक खालामनो आक्रमन खालामनो थाखाय MLA आ थाङोबा हाया सोरनि जाथावना हायाथ' माने सरखारि हा गभ BGR लेन्ड मा होननानै बुङा नोंखौ आसलथे आंखौहाय माने फंनैसो बाथ्रा सोंबाय सोंनायावहाय आङो जेरै नंगौ जेरै गबिन्दमोन सारा ओरै अर्डार हरबाय बेफोरखौ खोन्थाबाय बिदि हरबाय आंथ' दा मा खालामबावनो सार आंथ' उफायहीन जाबाय दा साराबो CO साराबो आंखौ हरनो थिनबाय आं हरबाय आंथ' दा मा खालामबावनो होननानैहाय आं बुंबाय दा बिदि बुंनायावनो आंखौहाय एकदम माने ओरैबायदि माने राग जोंनानै सियार दिखांखाबाय खेबसे लागोन बुनो थाखाय औ ओमफ्रायहाय बिदिसो सियारजों थुज्रे खालामबाय नारबाय बिदि खालामबाय आरो सानै माने बिनि PAफोर फैफादों PA ओरै नारथे खालामो ओमफ्राय आंखौहाय माने MLA आ सौवो आरो ओरैबो सौवो गोदनाखङाव नै बेहाय गोदनाखङाव बुदों खर'आव सौदों मोखाङाव नायबो सौदों MLA आ बेखौ बिथा खालामनानै दिनै नोंथांमोननि अफिसखौ बन्द होनाय नुदों बिनि थाखायनो माने माखासे पाब्लिकफोरखौ खामानिनि थाखाय फैनानै आरो थांफिननांनायबो नुदों आंखौ बेबायदि MLA आ बुफैनायनि थाखाय आंनि स्टाफआ माने आंखौ नायनानैहाय आंखौ नङा माब्लाबा आंखौ दिनै मैयाफोर बुनानै थांबाय सोरबा स्टाफखौ बेबायदिनो बुफैबावगोन सोरबा स्टाफखौ बिदिनो एटेक खालामगोन अब्ला जों उफायहीन जोंखौ हेल्प होग्रा सोर दङ जोंखौथ' हेल्प नांगोन जोंनो मिडियानि थ्रुयै ससियेल मिडिया थ्रुयै जोंखौ हेल्प होनांगोन माबा मोनसे आयेननि बेबस्था खालामनांगोन जोंखौ जेन पाब्लिकआबो बेबायदि खालामा सासे MLA आनो जुदि एफा गिदिर MLA आनो मोनसे समस्तिनि MLA बिनो जुदि जों सासे सामान्य लाट मण्डलनि सायावहाय जोंखौहाय जुदि बेबायदि अयथासार खालामफैयोबा जों पाब्लिकनि खामानिखौ माबोरै मावनो बेयो सासे पाब्लिकखौ बुजायनांगौ खिन्थु जोंनि सायाव जुदि बुजियालासेनो जोंखौ जुदि एफाराब बियो बेबायदि जोंनि सायाव एक्सन लानानै बेबायदि खामानि मावफैलाथ' जों बेखौ सैज' हाया दिनै बिनि थाखायनो माने आंनि स्टाफआ आंखौ अननानैहाय अफिसखौ बन्द खालामदों आसलथे बै हाया रायजोनि दखलाव दं ना हाया रायजोनि दखलाव दंना एक्जेक्टलि बेखौ रावबो बुंनो हाया बे BGR लेन्ड गभ लेन्ड औ गोथै गारग्राबो दङ एसे खोलाजोंहाय 34 बिगा हा दङ दा जोंनि CO साराबो दाखालि बुंदोंमोन बेहाय डिसकास जानायाव मेडामाबो बेखौहाय नोङो फिल्डखौ मोजाङै नायदो नायनानै सोरनो बेसेबां होजाथाव जुदि बिसोरो लायोबा लाथोंसै बे माइनावमोनखौ बुंदों आरो एसे लायोबा लाथोंसै ओमफ्राय गोथै ससानखौहाय बिसोरनो 12 बिगा हगारनानै होनायसै होननानैहाय सार्केल अफिसारा मैयाबो बुंदों आरो दा बेफोर खोथाखौहाय माबा खालामनानै MLA नो नांजोबगौ होननानै बुंबाय MLA आ आंथ' दा मा बुंबावनो आंथ' निरायफु ओरैनो दखल हिसाबै सोर खालामबोदों जेनेबा दखल हिसाबै आं दा एक्जेक्टलि दा मेवाइमोनना बे 7 बिगानि माने बिसोरो बे दखलि खाजोना होनाय दङ ओमफ्राय दा बिसोरनि थ्रुनिफ्राय MLA थ्रुनिफ्राय आङोहाय माने बे दखलि खाजोना होनाय दंना गैया बेफोरखौ आंनो देखायफैयाखै आङो दिन्थिफैयाखौबो माने बिसिनि प्रप'जालाबो आंनावहाय दाखालि होफैदोंमोन बिसोर गावसोरनो लानानै थांफिनखोना माखो आं ओरैबो टेनसन आंखौ प्रेसार होनायनि थाखाय आङो माबा खालामनो हायाखिसै आरो केयार खालामनो हायाखिसै आरो आङो